सोलोंथाइ बिथिंखौ गोनांथार होननानै खामानि मावबाय थानाय बिटिआर सरकारा बे समाव लाइमोनफोरनि थाखाय गुबुन मोनसे खाबुगोनां हाबाफारि लादों। गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा स्टाफ सिलेक्शन कमिशन सुंद'यै एसएससीनि थाखाय एप्लिकेशन प्रसेसनि खाबु खालामनानै होदों। बिटिआर सरकारनि आवथायाव बिटिआरनि गं 25 फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिफ्राव एसएससीनि एप्लिकेशन प्रसेसनि थाखाय सेन्टार फसंनाय जादों। बेनिनो बिटिआरनि सिङाव क'क्राझाराव मोन 11, चिराङाव मोनब्रै, बाक्सायाव मोनब्रै, तामुलपुराव मोनसे आरो उदालगुरियाव मोनबा सेन्टारखौ फसंदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ ओनसोलनि लाइमोनफोरखौ थिखानाय सेन्टारफ्राव थांनानै एप्लिकेशन फर्मखौ जमा होनो फोसावदों। लोगोसेनो बे खाबुनि राहाया फैगौ 30 नबेम्बरनिफ्राय सोलिबाय थागोन आरो आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला वेबसाइटआवबो थांनानै नायनो हागोन। सोलोंथाइ बिथिंखौ गोनांथार होननानै खामानि मावबाय थानाय बिटिआर सरकारा बे समाव लाइमोनफोरनि थाखाय गुबुन मोनसे खाबुगोनां हाबाफारि लादों। गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा स्टाफ सिलेक्शन कमिशन सुंद'यै एसएससीनि थाखाय एप्लिकेशन प्रसेसनि खाबु खालामनानै होदों। बिटिआर सरकारनि आवथायाव बिटिआरनि गं 25 फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिफ्राव एसएससीनि एप्लिकेशन प्रसेसनि थाखाय सेन्टार फसंनाय जादों। बेनिनो बिटिआरनि सिङाव क'क्राझाराव मोन 11, चिराङाव मोनब्रै, बाक्सायाव मोनब्रै, तामुलपुराव मोनसे आरो उदालगुरियाव मोनबा सेन्टारखौ फसंदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ ओनसोलनि लाइमोनफोरखौ थिखानाय सेन्टारफ्राव थांनानै एप्लिकेशन फर्मखौ जमा होनो फोसावदों। लोगोसेनो बे खाबुनि राहाया फैगौ 30 नबेम्बरनिफ्राय सोलिबाय थागोन आरो आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला वेबसाइटआवबो थांनानै नायनो हागोन। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नबेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय-सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना एमएमएच अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।